ब्रैथि फोरबो बे ब्रैथि फोरबोखौ बिथांमोना फालिनो थाखाय साखाफारा जानानै दङ दायो बिथांमोना गिबिहाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंबाय बिनि उनावहाय आर'ज जागोन आरो बेयावहाय बिथांमोना दिनै गासै रायजो राजाजों थुबुरै जमाहै बिथांमोना बे ओंखाम गोरलै जानाय जिथु फोरबो बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौबो बिथांमोना मावफुंनो नागिरदों बे समाव लोगो मोनदों नैबे थानसालिनिनो बे जालुकबारि बाथौ थानसालिनिनो गाहाय नेहाथारि दङ बे गाहाय नेहाथारिनिफ्राय आं मिथिनो लानो बिथांमोननि जा दिनैनि फोरबो फालिनायाव माबायदि फालिनो बिथांमोना आखायाव लादों दा खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डनिफ्राय दा बे समावहाय नोंथांमोना दिनै बाथि फोरबोनि गेजेरजों ब्रैथि फोरबोनि गेजेरजों माइनाव बरायनाय हाबाफारि माइनाव फोरबो बेखौ नोंथांमोना फालिनो नागिरदों बेयावहाय नोंथाङा मा बुंनो नागिरदों जोङो गिबियावनो नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय जोंनि जालुकबारि बाथौ समाजनिफ्राय जोङो बयबो मिथिगौ दि जोङो बर' माहारि हिसाबै जोंनि बर' माहारिनि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि दिनै फैयै फैयै ब्रैथि फोरबो बेखौ बुङो ओंखाम गोरलै जानाय अर्थात माने आघोन दान बेवहाय जोङो जि आसिन दाननि दमासिङाव जोङो दुब्लि फोथाराव आलारि बाथि फोजोंनानै जोङो माइनावखौ बरायो बे माइनावखौ बरायनानै दिनै जोङो फिथाइ महरै मोननानै माइरं महरै जों दिनै जाहोआलाबासिनो आफा बोराइ बाथौनियाव गिबियावनो जोङो बावजेनग्रोनानै जोङो बे ओंखाम गोरलै बा माइ गोदान मोननायखौ जोङो जागायजेननायखौ जोङो जागायजेनो गिबियावनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै जोङो दिनैनिफ्राय जिहेतु ओंखाम गोरलै जानायखौ जोङो 9 खालार आघोन दाननि जागायजेननाय जायो थिग बेबायदिनो जोंनि दुलाराय बाथौ धोरोम गंफ्रोमबो गामियाव गंफ्रोमबो आनसलिक जिल्ला सेन्ट्रेल लेभेलाव दिनैनि आघोन दाननि 9 खालाराव जोङो ओंखाम गोरलै जानायखौ जोङो खुंनाय जायो बे समावहाय सिगां नुदोंमोन जे बाथौ धोरोमनि मानसिफोरनि गेजेराव बा बर'फोरनि मानसिफोरनि गेजेरावहाय बेबायदि इउथ सेमा थानसालियाव थांनायखौ जों नुनो मोनाखैमोन नाथाय रिनेसेन्स आरो सोलायनाय नैबे समाहा बे गुस्लायसुला मुगा होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा बे समावहाय जितियानोखि परिबर्तन लाबोबाय जिहेतु बाथौआ धोरोमनि बेलायावहाय बे समाव आं इउथ सानैसो लोगो मोनदों दिनैनि नैबे समावहाय इउथ जेनेरेसननिफ्राय नोंथांमोना बे धोरोमनि बागै मा होनना बुंनो नागिरदों दिनै ओंखाम गोरलै जानायनि गेजेरजों दिनै ओंखाम गोरलै जानायनि गेजेरजों जों बुंनो नागिरदों जे बे मोनसे जाबाय जोंनि खस्थ' फिथाइ सामथाइ जेरै जोङो गाहाय नेहाथारिया बुंबाय जे जों खस्थ' स्वरुपै जोंखौ मावनायजों जों दिनै फल मोनबाय फलखौ जों इसोरखौ बावनानै बा बरायनानै जों जानोसै बे आं बारा बुंनो साना खिन्थु जों जेरैबायदि मिथियो जे न'आन जानाय ना गोदान माइरं जानाय बे न'आन जानायाबो बेलेग बेलेग जायगायाव बेलेग बेलेग नामजों मिथियो बा साउथ इण्डियाआव पंगल बिथिं सोरबा माथिंबा अनाम ओमफ्राय बिथिं लौरि पान्जाबथिं लौरि गासै बेलेग बेलेग जायगायाव बेलेग बेलेग नामजों माने मिथिजायो जोंना बे बर' हारियाव जों न'आन जानाय होनना बुङो हारसायावबो जाहाथे न'आन जानाय होनना बुङो खिन्थु दा खोथाया जाहैबाय जे जों इयुथफोरा दा आगोलाव फैनाया कारन जाबाय जे आगोलाव थांनानै जे बे समाजखौ बा बे धोरोमखौ जोंनो दावगायलां माने आगोलाव लांनांगोन जोंनो लांनांगोन जुदि दा जों माने सोलोङाब्ला उनाव सोलोंहोगोन जोंखौ दानिया जुदि मोनसे खोथा दोङो हारसायाव बुङो जे आगर गुरु जों फालिजाय पिसर गुरु हि फालिजाय दा बिसोर जाबाय जोंनि गुरु नङा मोसौ नङा गुरु जाबाय बिसोरो दा गुरुफोरा जोंखौ लामा दिन्थिहरदों बा खिथिहरदों जों बे लामायावनो थांगासिनो दोङो बे लामायाव थांबाथाय जोंहा इसोरनि प्राप्तिखौ मोनगोन जों इसोरखौ सिबिबाथाय मोजां गोसोआव सान्ति मोनसे मोनो बेनो जाबाय आंनिया बुंनाया दा बे समावहाय नैबे इयुथ हिसाबै सिगां नुनो मोनाखैमोन जों बेबायदि थानसालियाव फैनाय मन्दिरफोराव फैनाय खिन्थु नैबे बाथौ धोरोमा जिथुनाखि जांख्रिथाय मोनसे लाबोबाय बे जांख्रिथाय मोनसे होननानै बुंजागोन बे जांख्रिथायनिफ्राय नोंथांमोन बायदि सासे गोरों गोरा इयुथआ जा इडुकेटेड पार्सन इयुथ माबा बर'नि गेजेराव लाइमोन बिथांमोना खोब साखाफारा जानानै धोरोमखौ आवगायलांनायाव खोब मुखुब जाना दं मा बुङो खुलुमबाय आं बेखौनो बुंनो सानो माने जोंनि इयुथआ दा नोंथाङा बुंनाय मथे जों सिगां पार्टिसिपेट खालामाबोला जों सिगां आवगाय माने चान्स मोनाखैमोन आरो दा जों फैदो कारन दा नै दा आंनि लोगोआ बुंनाय मथे माने जोंनो सिगाङै जोंनि धोरोमखौ बा जोंनि जिथु कालचार बेखौ आवगायना लांनांगोन
जों जुदि दा सोलोंना लाया जोंनि दानि गुरुफोरनिफ्राय जों माबायदि आवगायगोन जों जेबो रोङाबा जों माबायदि आवगायनो हागोन थ' जों बेखौनो माने बेनि थाखायनो आवगायनायनिफ्राय जों माबायदि सोलोंनो हायो ओमफ्राय जों आगबारायना लांनो हायो जोंनि धोरोम जथेस्थ' बे बाथौ धोरोमनि गेजेरजों माखासे तत्वफोरा हाबना दङ बर'नि जा धोरोम जा कालचार जा बे मोनसे बुंनांगोन जे धोरोमा मोनसे आयना बायदि नङा होमबा गावनि महर मुस्रिखौ नुनाय जाथिनि महर मुस्रिखौ नुनाय बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? माने जाति धोरोम जों जिथु माने जोंनि कालचार माने दा बुंनो थाङोब्ला जोंनि बर' कालचार जोंनि धोरोम बिदि माने जों माबायदि माने जोंनि आयना माने जोंनि केरेक्टारिस्टिकफोरा नुजायो सासे जिखुनु मोनसे ट्राइबनि जा जों दा जों बाथौ धोरोमनि मानसि जोंनि केरेक्टारिस्टिक माने जों माबायदि सोलियो माबायदि जों संसार जायो बेफोरजोंनो जोंनि मानसिनि गुन बा जोंनि केरेक्टारिस्टिक बेनो नुजायो बेनो दा बे समाव आरो सासे लाइमोन नुबावदों दिनै खोब मोजां मोनसे समखौ मोननो हादों बे समावहाय नैबे टंला बायदि ओनसोलाव जितु टाउन ओनसोल बे गेदेर मोनसे सोहोर नङाब्लाबो मुंदांखा मोनसे सोहोर हिसाबै टाउन मुजियाव टाउननि बे हालामावनो गेदेर मोनसे थानसालि समायना रमायना खालामनो हायाखैब्लाबो दा मावफुंबाय थादों बे समावहाय लाइमोना बाहागो लानाया खोब माने गोनां दा बे बेलायावहाय उननि जेनेरेसनफोरखौ नोंथाङा बे धोरोमनि गेजेरजों मा होननानै बुंहरनो नागिरदों? खुलुमबाय दायो जोङो जेरैबायदि जोंनि गुरुफोरा बिदि फोरोंबाय थादो बिदिनो जेनेबा माबाया फैनायनि जितु जेनेरेसन दङ बिसोरबो सोलोंनांगौ जाहाथे बे जेनेबा जोंनि जितु धोरोमनि माबाफोरा बेफोरखौ गासैबो फल' खालामनांगौ आरो जाहाथे बेयो प्रिजार्भ जायो। दा बे समाव आरो सासे गाहेला नङाब्लाबो गाहेला साबारो बिथाङा जिहेतु धोरोमजों ओतप्रोतभाबे जड़ित खोब मुखुब हिसाबै जड़ित हिसाबै दिनैनि नैबे समावहाय ओंखाम गोरलै जानाय समावहाय गासै बर' जाथिनि गेजेरावहाय बर' हारिखौ नोंथाङा मा होननानै हामलायथि बावनांगौ? खुलुमबाय जोंनि जितु ब्रैथि धोरोमनि आसार दिनै नवान जानाय एबा जों गोरलै जानाय होननानै बुङो बेहाय जों जालुकबारि टाउन एसे मोखांजों थाफानाय खाथि खाला दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जों जेरै नैयाव समाज मोनसे दानानै बे मन्दिरखौ लुफुंनानै जों मोनसे गावनि धोरोम गावनि जाथि गावनि कालचारखौ जाबायदि दिन्थिनो जों नाजाबोदों बे नाजानायाव जोंहा मावनो गोनां खामानि जोङो मावबोनो एसेब्लाबो हादों होननानै आं बेखौनो बुंदों। दिनै गोरलै जानायनि गेजेरजों जे बायदि बायदि गामिनि जाफोर जोंनि धोरोमारि गामि जायखौ बाथौआरि होननानै जों बुङो बिथांमोनाबो जाहाथे बेबायदि सोहोर नोगोर ओनसोलाव थानानै जाहाथे गाव गावनि धोरोमफोरखौ फोसाबनायाव जाहाथे मुखुब जायो बेखौसो आं हामलायथि बावहरदों बिथांमोननिथिं गुरै खावलायहरदों आरो जों बेखौनो जोंनि हालामनि जायफोर दा समाज हिसाबै बेंबोनाय बिथांमोनखौबो जों गोजोन हामलायथि बावहरदों जे जाहाथे जोंनि धोरोमा आरो गोजौनिख्रुइ गोजौ बांसिन जौगानो हाथों बेखौनो आं आसा खालामनानै जोंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। दा नैबे समावहाय नुनो मोनदों दिनैनि जा नैबे समनि लाइमोनफोर बे लाइमोनफोराबो साग्रिद जादों धोरोमखौ फोसाबलांनो बेलायाव धोरोमखौ दावगानायनि बेलायाव जिहेतु अंगुबै धोरोम होननानै बुङोब्ला बर'नि अंगुबै धोरोम होननानै बुङोब्ला बे बाथौ धोरोमानो बेनिखायनो दिनै मुखुब जानायखौ नुदों दिनै ओंखाम गोरलै जानायनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ नैबे जालुकबारि माने बाथौ समाजाबो दिनै फालिनो आखायाव लादों दासिम रायजो राजाफ्रा साफा सानै फैगासिनो दङ बेयावहाय जा धोरोमनि जाथा बे धोरोमनि जाथाखौ बिथांमोना बिरहोखांदों बिरहोनानै उनाव दा मन्दिरनि जा बा थानसालिनि जा बावथाय बे बावथायनि खामानिखौ दिनै बिथांमोना बावगासिनो दङ आरो जा रायजो राजाफोर जा आसारिफोर बिथांमोनाबो दिनै लोब लोब फैनानै बेवहाय बाहागो लागोन बेखौ मिथिनो हागोन दिनै निउस 24 बड'लेण्डनिफ्राय नैबे समावहाय दान्दिसे बे जालुकबारिनि बाथौ थानसालियाव फैनानै बिथांमोननिफ्राय बे नुथायखौ आं निउस 24 बड'लेण्डनि नैबे चेनेलनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों। गोजोन्थों। खुलुमबाय।
to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.